खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। लकसभा बिसायख'थिनि थाखाय ओनसोलारि बन्द फोसावबाय। मिजोरामाव कौटि रांनि हेर'इन जब्द। एपिएससि मावख'आव पुलिसआ सिग्रोमदों। ट्राकजों सौग्रावनानै सासे 10 थाखोनि फरायसाया जिउ खहा। कार्बि आंलंआव बिमा फिसा सानैखौ बुथारनाय जाथाय। दानिया फै आबुं रादाबाव। जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय आसामाव खुंथाया ओनसोलारि बन्द फोसावबाय। लकसभा बिसायख'थि खुंगोन बियाबफोराव ओनसोलारि बन्द फोसावदों। मख'नो गोनांदि आसामाव 19 एप्रिल, 26 एप्रिल आरो 4 मे खालार खालि मोनथाम खोलोबाव लकसभा बिसायख'थि खुंगोन। गिबि खोलोबाव रायजोनि 4 बियाबाव, नैथि खोलोबाव 4 बियाबाव आरो थामथि खोलोबाव 4 लकसभा बियाबाव बिसायख'थि खुंनो बिसायख'थि आय'गआ फोसावदों। बेखौ लोब्बा लानानै रायजोनि एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टआ बै सानथामनि थाखाय जर'खायै नटिस जारि खालामनानै ओनसोलारि बन्द फोसावदों। सोरखारि बिथोन बायदियै बै सानथामाव बिसायख'थि खुंजागोन लकसभा बियाबफोराव गासैबो सोरखारि बेसरखारि मावख', पिआरआइ, मिउनिसिपाल, सोलोंथायारि फसंथान, फालांगियारि फसंथानफोरजों लोगोसे बेंक, साहा बागान आरो दारिमिनफोरा बन्द थागोन। बेखौबो मख'नो नांगोनदि 19 एप्रिल खालि गिबि खोलोबाव काजिरङा, सनितपुर, लखिमपुर, डिब्रुगड़ आरो जरहाट बियाबाव भट आजावगोन। 26 एप्रिल खालि नैथि खोलोबाव दरं, अदालगुरि, दिपु, करिमगन्ज, सिलचर आरो नगाव बियाबाव भट आजावगोन। बेबायदिनो 4 मे खालि क'क्राझार, धुबुरी, बरपेटा आरो गुवाहाटी बियाबाव थामथि खोलोबनि बिसायख'थि जागोन। नसुं रायजो मिजोरामाव कौटि रांनि हेर'इन जब्द। आसाम राइफल आरो मिज' पुलिसआ जथाय अपारेशन खालामनानै जब्द खालामदों कौटि रांनि हेर'इन। रिपर्ट बायदिब्ला स्रोद सुलुंखौ रिपर्ट मोननायनि उनावनो आसाम राइफल आरो मिज' पुलिसआ साम्फाइ जिल्लायाव जथाय अपारेशन खालामनानै 1.777 केजि हेर'इन जब्द खालामदों। गंसे स्कुटिनिफ्राय मोन 150 साबोननि बक्सआव बोखांदों 1.777 केजि हेर'इन। बबेखानि जब्द खालामनो हानाय हेर'इननि बेसेना 12,43,90,000 रां जागोन होननानै आसाम राइफलआ सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला रैखाथि बिफाननि सिग्रोमनायखौ नुनाय लोगो लोगो ड्राग्स फालांगिरिया स्कुटिखौ गारनानै खारलाङो। बबेखानि उननि समाव जब्द खालामनो हानाय हेर'इनखौ जखुवाथा पुलिसनो गथायनानै होयो। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै एपिएससि मावख'आव पुलिसआ सिग्रोमदों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय एपिएससि मावख'आव दिनै एसआइटिआ हरखाब सिग्रोमदों होननानै खौरां मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे सिग्रोमनायाव एसआइटिआ एपिएससि मावख'निफ्राय माखासे अजद गोनां डकुमेन्ट्स आरो फोरमानलाइफोरखौ बोखांनो हादों। नाथाय मा जाहोननि थाखाय एसआइटिआ दिनै हरखाबै एपिएससि मावख'आव सिग्रोमदों बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। मख'नो गोनांदि एपिएससि केलेंकारिनि सायाव नायबिजिरनो थाखाय दिनै एसआइटिनि मोनसे हानजाया एपिएससि मावख'आव हरखाब नुजाथिहैनानै सिग्रोमदों। कामरुप जिल्लानि नानारा ओनसोलाव दिनै फुंनि समाव फरायसालि फारसे थाबायलांबाय थानाय समाव 10 थाखोआव फरायफुनाय सासे फरायसाया हरखाबै खारबोबाय थानाय ट्राकजों सौग्रावो आरो दुखुनांथावै जायगायावनो जिउ गोमायो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय फरायसाखौ अर्दित कृष्णदेव होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया जानाय लोगो लोगो जायगानि सुबुंफ्रा लामा गेजेराव दसेनि गेजेरावनो होंगो दोंगो जायो आरो दसे समनि उनावनो पुलिसनो खौरां हरो। मख'नो गोनांदि लामा जाब्रबथायनि गेजेरजों जोखोम जानाय सुबुं सानखोआ बांसिननिफ्राय बांसिन जानायनि सांग्रांथिखौ नुनो मोननाय जादों। जायनि थाखाय रैखाथि आरो ट्राफिकनि नेमखान्थिफोरखौ गोख्रोंसिन खालामनांगौनि गोनांथि जानानै फैदों। थांनाय 2023 बोसोराव लामा जाब्रबथाय जानायाव गासै सा 3,298 सुबुंफोरा जिउ खहा जानायजों लोगोसेनो सा 5,910 सुबुङा जोखोम जायो आरो गासै सा 7,432 लामा जाब्रबथाय जानायखौ मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो सोलिफु बोसोर 2024 मायथाइयाव गासै मोन 621 लामा जाब्रबथायाव सा 300निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जादों। लोगोसेनो लामा जाब्रबथायजों सा 507 सुबुंफोरा जोखोम जानायखौ मिथिनो मोननाय जादों।
आग्राकुसि ओनसोलाव सासे सुबुङा गिख्रंथावै मानसि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय आग्राकुसि ओनसोलाव सासे सुबुङा गिख्रंथावै सासे आइजो आरो बिनिनो 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि सायाव रुवाजों गाग्लोबनाय जाथाया ओनसोल नाङैनो बयखौबो गिखांनाय सोमजिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बाबु पाहारिया मुंनि सासे दायनिगिरि सुबुङा गावनि नसुंसेयाव थानाय नखरनि आइजो आरो बिनि उन्दै फिसाज्लाखौ रुवाजों गाग्लोबनायनि जाहोनाव जायगायावनो बिमा फिसा सानैबो जिउ गोमादों होननानै मिथिनो हादों। बे जाथायखौ खालामखांनायनि उनाव दायनिगिरि बाबुआ गावखौबो फोथैनानै लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि बेबायदि गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया जानायनि समाव जिउ गोमानाय आइजोनि फिसाया नखराव गैयामोन होननानै मिथिहोदों। बे जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरनायनि उनावनो जाथायसालियाव नुजाथिफैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो होननानै मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।